नैबाहाय एसे गन्डगोल जादों जायखिया जोंनि इउपिपिनो बाहाय नायदो बेसेबां फुराना इउपिपिएलफ्रा बेसेबां दङ इउपिपिएल नङा औ नैबेथ' आदै सुब्रा जाहैबाय फुराना इउपिपिएलआ बेसेबां दं नायदो फालतु नोंनि बे मिडिया खालामनानै मा खालामसिनलै देब्रा जेबो खालामा दे बुंबाय था जेबो खालामा आं बेखौ मोनसे खालामगोन नों बेबायदि जादों इउपिपिएल आरो गोदान इउपिपिएलनि गेजेराव सिङाव माबा मोनसे हंगार सोलिगासिनो दङ नामा बेयो निस्सय नोंथाङा मोजां कुइसनखौनो सोंदों हंगार सोलिगासिनो दं थारमाने जोंनि गोदोनिफ्रायनो फुराना इउपिपिएलफ्रा सोमला सोमथा लावगा लावगे एखेबारे रानदों रुनदों जेलानाखि प्रमद बर' सारा बा गबिन्द बसुमतारीमोना राजा लामा जथे होदोंमोन आन्दलन खालामदोंमोन नङा होमबा बे समाव बिराद जोगोनार खुमब्रा खांनानै माइरं खांनानै रायजोफोरखौ आन्दलनकारिखौ जाहोबोदोंमोन दा बैफोर पिसिडिआर डाबल पिनिफ्राय फैनाय जोंनि इउपिपिएलनि जेनाखि सोद्रोमा बिथांमोना दिनैसिम जेबो गरसेबो थाखा रां आरजिनो हायाखै आरो स्किम सुबिदा मोनाखै बेनि थाखायनो सम सम आल'सना जायो जे गोदान गोदान फैनानैसो नै दिनैनो फैयोबा दिनैनो आर'नाइ गानोबा स्किम हरो नङा होमबा माबा मोनसे सुबिदा हरो बेनि थाखायनो बेखौ नुनानै आंनि सिगाङाव बुंबाय थायो चेयारमेन हिसाबै माने जोंनि इउपिपिएलखौ नायसनला फुराना मानसिफोरखौ नायसनला बिदिबा जों इउपिपिएल थाला जोंबोथ' थानानै मालाबा बेबायदि मोनसे खुद्रिखांनाय बाथ्राफोरखौ बिसोरो बिथांमोना आंनि सिगाङाव बुंबाय थायो ओमफ्राय आं बुजायो आरोखि देख थिगैनो जागोन दा लासै लासैनो दा बेबायदि सिङाव बिराद हंगार दङ दिनै आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफ्लांबाय आं बुंनो गोसो जायाखैमोन नोंथांमोननि कुइसन खालामनायाव दिनै ओंखारबाय जे निस्सय जोंहा फुराना इउपिपिएलआ माने गोसोआव बिराद आघात दङ बेनि थाखायनो दिनै गोजाम माने जेनाखि माने गोदान इउपिपिएलफ्रा फैनानै स्किम सेंसन लाख कौटि थाखानि खामानि मावगासिनो दं बेवहाय गोसोआ गोजोननाय गैया आरो गावजों गाव हिंसा हिंसि मेगन सालायनाय खुद्रिलायनाया बारा जाबोदों गामि भितरिया ओनसोलाव बेखिनिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव स्पष्ट बुंबाय नांगौ आरो जायफोरा बेहाय इनभल्भ दङ बुनायाव बेवहाय माखासे साख्रिआवलाफोरबो दं बिसोरखौ सासपेन्ड खालामनांगौ एनि हाउ ओमफ्राय आंनो प्रटेक्शन नांगौ आंहा गथ' सासे दं न'खराव रावबो गैया आंहाबो न'आव थानायनो बहुत गिलुं गिलुं मोनबाय माब्रै थाबावनो आंनि न'आवनो फैनानै बिदि टीम लानानै फैयोबा आंहाबो निस्सय गिनाया फैगोन थ' आंनो दा प्रटेक्शन नांगौ जायफोर दङ बिसोरखौ एरेस्ट खालामजोबनांगौ आंनि एफआइआर होनायखौ आरो जायफोरा साख्रियाव दं बेखौ सासपेन्ड खालामनांगौ आरो आं रावबो पार्टिखौ आङो बेयाव बुङाखै दुसियाखै आं बुंनोबो थाङा जास्ट आंनि न'खराव आंनि फिसायखौ बेबायदि हालोद खालायफैनायनि थाखाय बुथारनो दाननो सुनो आंनि मेगनजों नुनायनि थाखाय आं बे एफआइआरखौ होदों बेनोसै आरो आं नियाय नांगौ आरो बिसोरखौ एरेस्ट खालायनांगौ जेबायदि खस्थ'आव दं दा आइसि रुमनिफ्राय आं दासो बख'दों आंनो नियाय नांगौ आंनो प्रटेक्शन नांगौ दिनै आंनि फिसायखौ बिदि खालायदों आं दा बिसोरखौ एफआइआर होबाय गाबोन आंनि फिसा आंखौबो खालायनि मा मानि दं नेक्स्ट टाइम खालायनि मा मानि दं न'आवनो बिसोर फैनानै बिदि खालामबाय थ' आंनो नियाय नांगौ आं सरकारनिफ्राय बेखौनो लुगैयो दा